खुलुमबाय। दिनै 23 मे 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफलखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफलखौ खोनासंदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। मोजां खामानि मावलांनो हानायनि सनमान मोननो हागोन, गोसोखौ गोजोन मोनगोन। वृष राशि। बेफार फालांगि मावनायाव रांखावरि मुलाम्फा मोननो हागोन, गोजोननाय मोनगोन, मोजां सम। मिथुन राशि। सोरबाफोर माबा मोनसे मुवा बेसादफोर खहा खालामनो हागौ, गोसोखौ सान्थि गैयै मोनगोन। कर्कट राशि। माबाफोर शुभ खामानि मावनो गोनां दङब्ला मावनानै लानो हागोन, जौगाखांनाय मोननो हागौ। सिंह राशि। नखराव माबाफोर जेंना नुजानो हागौ, दावराव दावसिफोर जानो हागौ, गोसोखौ हमथा। कन्या राशि। जेखि जाया दिनैनि दिनाव खस्थ मोननांनो हागौ, गोसोखौ हमथानानै सोलिनांगोन। तुला राशि। माखौबा लानानै गिखांनाय सोमजिनो हागौ, गोसोखौ लोरबां लानो नाङा। वृश्चिक राशि। जेबो जेंना गैयै सुखुयै थानो हागोन, फारफ्रोमबो मोजां। धनु राशि। जेखि खामानियावनो आगान सुरा मानो हेंथा सोमजिनो हागौ, साननाया जाफुंनाय नङा। मकर राशि। मानिबा जाहोनाव गोसोखौ गोजोन गैयै मोनखांनो हागौ, जेरावबो धैर्य गैयै जागोन। कुम्भ राशि। संसार जानायाव सोरजोंबाफोर दावराव दावसि जानो हागौ, सोमोन्दो गावस्रालायनायबो जानो हागौ, गोसो हमथा। मीन राशि। सोरनिबा अनलायनायाव माबाफोर हेफाजाब मोननो हागौ, मुलाम्फा जागोन, मोजां सान। दिनैनि राशिफोरनि एसेनोसै, गोजोन्थों।